नंगौ थारैनो आङो दिनैहाय 28 नं समस्थियावहाय दिनैहाय नमिनेसन गथायदों, बे सैथो। आरो बेजों लोगोसे दिनैहाय आङो जे 28 नं समस्थिनि जेनोखि माखासे जोंनि बे उफ्रा बिसायख'थियावहाय माने जोङो मोनसे थांखि लादों। थारमाने जोङो 28 नं समस्थियावहाय दाखालि बावैसो जोंना एक्स माने थैनानै थांबाय बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहालांदोंमोन। दा बेनि जाहोनावहाय दा उफ्रा बिसायख'थि जादों 28 नं समस्थिया। बेनि थाखायनो जोङो जोंनिफ्राय मोनसे थांखि लादों जे बेवहाय जोङो देरहानानैहाय जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानैहाय जों आखायाव लादों। आरो सार, नुनो मोनदों बिपिएफ, इउपिपिएल आरो कंग्रेसनिफ्राय बेयावहाय गोबां गोख्रों बिजाथिफोरखौ नोंथांनि हेंथायै जेन'बा दङ अलरेडि, बिथांमोना नमिनेटेड जाबाय, जेन'बा नमिनेसनखौ गथायबाय। दा बेबायदि नोंथांनि बेरेखा हान्जा थानायावहाय, गोबां बेरेखा हान्जा थानायाव नोंथाङा देरहानायनि माबा मोनसे सानखान्थि दं नामा नोंथाङा? थारैनो दङ, आंहाबो मोनसे सानखान्थि दङ जे जोङो 28 नं समस्थिनि हिसाबैहाय जोंहा गोबां आंनि माने रायजो राजाफोर सापर्टार दङ। आरो नंगौ थारैनो बेवहाय आङो 100% आं देरहागोननि मोनसे आसा दङ आंहा। आं गुबुननि माने गुबुन दोलोफोरनि माबाखौ आं सिन्था दारा खालामाखै, माने आं थारैनो बेवहाय 100% देरहागोन, बेखौसो आंहा मोनसे सानखान्थि दङ। आरो बेसेबांसो भट मोननानै नोंथाङा देरहागोन होनना सानो? आङो खमावबो 90,000सोनि गेजेरावहाय देरहागोन। आरो दा नोंथाङा देरहानायनि बोलोआव फैयोब्ला नोंथाङा रायजो राजानि थाखाय मा मा मावनो बिथांखि लादों? आङो जुदि 28 नं समस्थियाव जुदि रायजो राजाफ्रा जुदि आंखौ बे दिनै 28 नं समस्थिनिफ्राय जुदि आंखौ दैथायहरोब्ला आङो रायजो राजाफोरनि जेनोखि सुबिदा उसुबिदा मोनफ्रोम फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो माने डेभेलपमेन्टनि खामानिखौ आं मावगोन। जिखुनु समस्याखौ आङो रायजो राजानि थाखायहाय मावगोन। आरो आङो गुबुन एमएलएफोरबादि आङो बेबायदि माने समस्थिखौ नायाबालानो थाया। देरहानानैहाय गोबां जोंना एमएलएफोर देरहानानै थाङो जे समस्थियावहाय देरहानानै थांखांनायनि फरैनो खुनु जोंनि समाज। नोंगौ थारैनो आङो एक्स एनडिएफबिनि, आङो गबिन्द ग्रुपनि पिनिमोन। दा आं ओरैबायदि मोनसे जोंनावहाय फैदों एक्स हिसाबै, आं बेखौ फोरमायनो सानदों। एक्स एनडिएफबिनि हिसाबैहाय माखासे जोंहा समस्याफोर दङ, बे हिसाबैहाय जों बुंनो सानदों आरो बुंगोन आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजोंबाबो। जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जानानै फैदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो इउपिपिएल हिसाबैहाय। आङो इउपिपिएलाव दङमोन, थारैनो बे सैथो, आरो इउपिपिएलनिनो मावदोंमोन बै समाव जेब्ला जोङो केम्पआव थानानैहाय डिजिनेटेड केम्पआव थानानैहाय जेब्ला केम्पखौहाय जों केम्पफायार खालामो, केम्पखौ सिफायो, बे समावहाय जोंना सारमोना बुंदोंमोन दैदेनगिरिफ्रा जे केम्पखौ केम्पफायार खालामखांनायनि परे जों गासैबो इउपिपिएल जाजोबनांगौ होननानैहाय। दा इउपिपिएल जाजोबखांनानै इउपिपिएल जाजोबनांगौ होननाय बायदियैनो जोंबो दैदेनगिरिफोरनि खोथाफोरखौ लानानैहाय दिनैहाय जोङो इउपिपिएलावनो जयै गाजा गोमजायै साफ्रोमबो एक्स एनडिबिया मोनफ्रोमबो एक्स एनडिबिया गासैबो इउपिपिएलावनो जइन जाजोबदोंमोन। आरो जाखांनायनि परे जोङो ओरैबायदि दा दोलै नोगोरै मावदोंमोन बै समाव एमएलए। फार्स्टआवहाय जोङो बिटिआरनि मोनसे बिटिसिनि मोनसे इलेक्सन, बेवहाय जोङो देरहाहरनो बा जोङो बे देरहानो थाखाय जों खामानि मावबोदोंमोन इउपिपिएलनि थाखायनो। आरो बेनि उनावहाय एमएलए इलेक्सन जादोंमोन जोंना, एमएलए इलेक्सनावबो जोङो दोलै नोगोरै इउपिपिएलजोंनो मावदोंमोन। बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैदों दुखुनांथाव, जोंहा माने इउपिपिएलजों जानानैबाबो जों थानानैबाबो जोङो मावदोंमोन। मावनायावहाय दुखुनांथाव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जोङो एमएलए जोंनि 28 नं समस्थियावबो मोनाखिसै आरो लोगोसे 29 समस्थियावबो मोनाखिसै। बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बुंनो थाङोब्ला मोनसेल' एमसिएलए देरहानानै दं जोंहा। दा बे हिसाबै जोंहा ओरैबायदि मोनसे साननाय दङ जे जोंनि जेनोखि एक्स एनडिबि जोंहा माखासे समस्याफोर दङ, समस्याफोरखौहाय जोंहा गोबां समस्याफोर दङ। बे समस्याखौ सुफुंनो थाखाय जोंहा दिनैहाय जोङो एक्स हिसाबै माने जोंहा दिनैहाय बेवहाय। माने समाधान खालामनो थाखाय माखासे जोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो गारजेन गैयै बादि नुहुरदों। माने MCLA गैया बा MLAबो देरहायाखै। बे हिसाबै जोंनि समयसाफ्रा जोंनि सुखु दुखुफोरखौ जों सोरनो फोरमायगोन? जोंहा माखासे मानो होनब्ला जोंहा माखासे गोबां दुखु दाहाफोर दङ। जोङो नांनानै फैनाय बिराद गोबाव नांनानै फैनानैहाय दिनै एकर्ड जानायनि समावहाय जोंहा दिनैहाय बे समावनो जोङो नांगौखिनि माने MLA आरो MCLAखौ मोननो थाङाखै। बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि मोनसे थिरांथा लादों जे जोङो 28 नं समस्थिनिफ्रायनो जोंनि एक्सनिफ्रायनो गेलेनानैहाय देरहालांनानै जोंनि माखासे एक्स आरो रायजो राजानि जोङो बै समावहाय जोङो जाबोनाय थाबोनाय जेनाखि रायजो राजाफोर जोंनि थाखाय दुखु मोनबोनाय जोंनि थाखाय खस्थ' मोनबोनाय बिथांमोनखौ आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंनि।